बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गेदेर खहा, मोनसे जोबोर दुखुनांथाव खौरां। बर'नि सासे राफोद मिउजिक एरेन्जार आरो हारिमु सिबियारिनि हरखाबै जिउ खहा। उदालगुरि जिल्लानि बेलगुरि शास्त्रपारा गामिनि बर'नि सासे राफोद मिउजिक एरेन्जार आरो हारिमु सिबियारि तपेश्वर दैमारिया अबथिरा रुंसारि जाबाय। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव बर' सावथुन मुलुग आफाद आरो हारिमु सिबिनाय बिथिङाव गोबां मावनो गोनां बिहोमा हाबाफोरा आद्रा जानानै थालांबाय। बिथाङा थांनानै थानाय समाव बर' सावथुन मुलुगनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन। बिथांनि रुंसारि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनांगौनि थाखाय आरज गाबनायजों लोगोसे बर' सावथुन मुलुग आफाद बिसानिफ्राय गोथौ दुखु मोननायखौ फोरमायहरबाय। बिथांनि रुंसारि जानायाव बर' सावथुन मुलुगनिल' खहा जानाय नङा, बिथांनि रुंसारि जानाया गासै बर' हारिनिनो खहा होननानै बुंनांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि यहरदजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।